हाय फ्रेंड्स, नोंथांमोना नुनो मोनगोन बाहाय मोनसे साख्रिनि रादाब जब निउज मोनसे ओंखारदों बाहाय नोंथांमोना नुनो मोनगोन। दा बेनि थाखायनो नोंथांमोना जायफोरा जब निउज नेनानै दंगासिनो दंमोन बिथांमोना नुनो मोननाय जागोन। दा बेनि थाखायनो नोंथांमोना भिडिअखौ दानो लाइक खालामनानै हो, चेनेलाव दासो हाबफैदोंबा नोंथाङा साबस्क्राइब खालाम, नटिफिकेसन बेल थुनानै हो। दानिया फैदो जोङो मा साख्रि नागिरलां दिनै फार्स्टआव नुनो मोनदों नोंथांमोना EPFO बे जाहैबाय Employment Provident Fund Organization। Employees Provident Fund Organization निफ्राय रिक्रुटमेन्ट ओंखारदों। टटेल पस्टखौ नुनो मोनदों 2189। पस्टनि नामा जाहैबाय पोस्ट अफ ससियेल सिकिउरिटि एसिस्टेन्ट। बे पस्टनि नेम टटेल नोंथांमोना नुनो मोनदों 189। दानिया नुनो मोनदों गाहायाव नोंथांमोना जबनि मुंखौ दहायनो बुंखाबाय, नेशनेल सिकिउरिटि एसिस्टेन्ट। पस्टआ जाहैबाय 2189। बेनि गेजेराव नर्थ इस्ट रिजन अल इन्डियासो बेखिनि, नाथाय नर्थ इस्ट रिजनाव अनलि 32ल'। होमब्लाबो नोंथांमोना बेखौ सेस्था खालामबा हायो। 32नि गेजेराव नोंथाङाबो सासे जानो हागौ। बेनि थाखायनो नोंथांमोना नायलां फारियै नुनो मोनगोन, सेस्था खालाम। लास्ट डेट एप्लाइआ जाहैबाय जुलाइनि 21 जुलाइसिम। एजआ जाहैबाय 18 निफ्राय 27 सिम। बेनिफ्राय नोंथांमोना 5 इयार्स लेस मोनगोन एसटिनि थाखाय। जाय एसटि हिसाबै 5 इयार्स बारा मोनगोन, बा 27 + 5 32 जाहैगोन जोंना। 32 इयार्ससिम जोङो बेखौ एप्लाइ खालामनो हागोन। बेनिफ्राय नुनो मोनगोन नोंथांमोना इडुकेसनेल क्वालिफिकेसनाव ग्रेजुवेट नांगोन। कम्पिउटार डिप्ल'मा नांथारगोन। सार्टिफिकेट मोनसे गोसो होनांगौआ जाहैबाय नोंथांमोना टाइपिं स्पिड नांगौ। टाइपिं स्पिडआ जाहैबाय 5000 टाइपिं पार आवार्स। घन्टासेयाव 5000 इमप्रेसन जानांगोन नोंथांमोननिया, टाइप खालामनो हानाय जागोन। ओमफ्राय एल्फाबेट बे मोनफा मोनफा किनि 5000आ वार्डस नङा कि, बेखौ बुनो हानाय जानांगोन। मा हिसाबै वार्डस हिसाबै होनाय जागोन बेखौ। माने बेनि ओंथिया जाहैबाय नोंथांमोनखौ जुदि इन्टारभिउ लायोब्ला कम्पिउटार टाइपिं टेस्ट लानाय जागोन, बेयाव स्पिडआ बेखिनि जागोन। बेनिफ्राय आरो बेनि सिगां नोंथांमोना एन्ट्रेन्स एबा कम्पिटिटिभ एग्जाम होनांगोन, एन्ट्रेन्स लिरहोनांगोन। बेनिफ्राय एप्लाइ फिस दङ, नोंथांमोना नायनो मोनगोन बाहाय एप्लाइ फिसआ 500 फर जेनेरेल। बेनिफ्राय 250 अनलि फर एसटि, एससि, अबिसि बिसोरनि थाखाय 250ल'। जोंहा 250 एसटि हिसाबै, बाखिया 500। बेनिफ्राय नोंथांमोना गासिबो डिटेल्सफोरखौ नायनो थाखाय नोंथांमोननि थाखाय डिसक्रिपसनाव लिंक होनाय जादों। बाहाय नोंथांमोना नुनो मोनगोन हाउ टु एप्लाइ, मारै एप्लाइ खालामनांगौ बेखौबो नुनो मोनगोन। ओमफ्राय डिटेल्सखौबो नुनो मोनगोन। आरो PDF फाइल नोंथांमोना बेनि एडभार्टाइजमेन्टनि डिटेल्स नांगौब्लाबो बे लिंकआव हाबनानै डाउनलड खालामनानै लाग्रोनो जाबाय। आं सानदों नोंथांमोना बेखौ डाउनलड खालामनानै लाग्रो। बेनिफ्राय नोंथांमोना नायजोब, फुरा डिटेल्सै नायखांनायनि उनाव एप्लाइ खालामनो ओंखार। एप्लाइ खालामनांगौबाबो नोंथांमोना बाहाय डिसक्रिपसनाव लिंक दङ, बाहाय हाबनानै एप्लाइ खालामहैब्लानो जागोन। होमब्ला लोगोफोर, नोंथांमोना दिनैनि बे साख्रिनि रादाबखौ मोजां मोनबाय बायदों, लाइक खालाम, साबस्क्राइब खालामनानै ला। दासिमबो साबस्क्राइब खालामाखैबा साख्रिनि रादाब नोंथांमोना मोनबाय थानो हानाय जागोन। जायफोर अलरेडि साबस्क्राइब खालामबाय बिथांमोननि थाखाय थेंक इउ।